Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो जों बयबो मोजाङैनो दंना ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय आजा जोंना बाबा फैबाय नामा हो बाबा फैबाय अबे बाबाया अबे बाबाया खोन्थाहैलाय बाबाखौ खोन्थाहैलाय अबे ओमफ्राय बाबाया अबे खोन्थाहैलाय नेदु होनगासिनो गथ'आ खोन्थाहरनाय होननानै नेदु होनदों जोंहा दायो ओंख्रि संसै आरोना सानैजों ओंख्रि संहैनोथ' सानैजों ओंख्रि संहैनोथ' न'आव जोंहा दिनै बिराद बेस्थ' आरोना सानैजों खामानि मावनांगौ जोंहा फुजानि मा दायो आंहा ओमफ्राय सानजौफुनि ओंख्रि संगासिनो आरोना जोंहा दिनै दाउ बेदर जानो नागिरदों आरोना न'आवहाय बेखौनो आङो संगासिनो आरो ओमफ्राय नोंसोरबा आं माबायदि सङो नायलांफाबाय थादो ओमफ्राय माने आं दिनै बिराद बेस्थ' आरोना ओंखायनो आं हाखु दाखुनो भिडिअखौनो लाजोबनो हागोन ना हाया आं मिथिला आरोना ओमफ्राय दायो आंना ओंख्रि संनायालाय जाहांबाय आरो आंना दा एसे जाहांबोगासिनो आरोना ओमफ्रायो दसे थानानै जासिगोन दायो एसे सम नांबावगोन आरोना होनफ्लांबाय थायोना आंनि लोगोफोर आंनि फेभरेटथार आरो बियो जि टेस्टि गोथाव मोनो आङो दा आङो नै माबा फुजानि मानसिफ्रा देलाय जानो नागिरदों नालाय ओमफ्राय आं दा खानाय स्ट्रेट खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं बेखौ मानसिफोर बानायनो होथ'बाय आरोना आङो एसे बेस्थ'खाय ओमफ्राय बे बानायगासिनो माने खानायखौ फोरानगासिनो आरो लाजिलायथारो आरो आं भिडिअ खालामनायखौ नुबाथाय फुजानि अफार सोलिगासिनो नालाय दायो ओंखायनो नै दायो कास्ट'मार फैहांदों आरोना फुजानि थाखाय अफारावनो बिराद माबा मोजां आरोना बानायजानोबा सोरबा बानायजानोबा फैनो हागोन आरोना न'आवनो बानायो आरोना आङो दखान जेबो गैया ओमफ्राय न'आवनो बानायबाय थायो बिदिनो न'आवनो फैयो आरोना मानसिफ्राबो कास्ट'माराबो जाय बानायजानो कमेन्ट खालामहर खोन्थाहर आरोना ओमफ्राय फैनो हागोन माने अफार नालाय अफार समावनो बानायनानै लाखानांगौ आरोना दायो बानायनाया नैबे फारसेथिंजायनिया जाहांबाय आरोना ओमफ्राय आरो फारसे दंबावो नैबे फारसेथिंजायना जाहांबाय आरो जाजासिम माबायदि नुयो नोंसोरबो नायफालांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै बेसेबां जानानै दंथ'यो आरोना ओमफ्राय जाजोब्बायानो ओमफ्राय आं ओरैनो सानिखौ ओरैनो खालामफिनदों आरोना जाथारबाय आरोना बियो फाइनाल लास्टनि आरो बियो बिराद मोजां जाखादों आरोना खानाया मोजां नुखादों माने आं सिगां भिडिअखौ फुरा लाजोबनो हायासै आरोना बिनि अरिजिनेल खानायफोरखौ लाजोबनो हायासै बिनि अरिजिनेल खानाया मा होनो खेंख्राथारमोन आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ लाजोबनो एखेबारे खामानिबो दंमोन नालाय ओमफ्राय आं लाजोबनो हायासै आरो नायफिनदों दायो जाथारबाय नै ओमफ्राय आङो बे खानायखौ
ससे बै बिजौ ओंखारनायखौ ससे गारनोसै आरोना लेथ्रा नुयो गाज्रि नुयो नालाय ओमफ्रायो बेखौ गारबासो मोजां नुयो आरो ओमफ्राय दा जाबाय नै बेनो फाइनाला बे बिजौखौ आं समान खालामसै आरो दायो ओमफ्राय नै बेनो लास्ट आरोना ओमफ्रायो ससेल' गारना होनोसै आङो बिनि गाज्रि नुनायफोरखौ आरोना बिजौखौ गाज्रि नुयो नालाय फेनेस्ट्रेट खालामबा बिजौखौ गाज्रि नुनायखौ गारनांगौ आरोना होमबासो मोजां नुयो ओमफ्राय दा बेखौ गारना होनोसै आरोना होमबासो मोजां नुसिगोन आरो मालायफ्रा इउटुब पेमेन्ट मोनजोबथारबाय आंहा पेमेन्टआनो दाबो मोननो रोङा ओमफ्राय बेनो आंना खस्थ' खालामनायनि पेमेन्टसो आरोना लोगोफोर आंना मालायफ्रा जि इउटुब पेमेन्ट मोनबाय होनना जि भिडिअ खालामगासिनोथार आंहा पेमेन्टखौनो मोननो रोंखाया जेराव बेखौनो खस्थ' खालामनानै पेमेन्ट होननानै सानना लानोसै आरोना आंहा गिथावनाखा आंना ओमफ्राय जाय खालामजानो फैदो आरोना थाब थाबनो खाथिनिफ्रा